मानसि गोमादों। गावनि नखर आंखालखौ सुफुंहोनो थाखाय रां खामायनो केरेलायाव थांदोंमोन रुफान दैमारिया। नाथाय दुखुनांथाव बाथ्रादि केरेलायाव रां खामायनो थांनायाव दायो गोमानानैसो दं रुफान दैमारिया। अदालगुरि जिल्लानि सात्रपारा सामथाबारि गामिनि रबिसन दैमारिनि 42 बोसोर बैसोनि फिसाज्ला रुफान दैमारिया। बिसिया फोरमायदों, थांनाय 30 मार्चआव केरेलायाव खामानि मावनो होननानै न'निफ्राय ओंखारलांना जायगा मोनहैनाय समावनो रुफान दैमारिया गोमादों। गोमानाय रुफान दैमारिखौ सोरबाफोर नुसनबायोब्ला न'खरनो खौरां हरनो खावलायहरदों आरो नैबे मबाइल नाम्बार 6000129856 आव खौरां हरनो हागोन होननानै दुखुथिया न'खरा रायजो राजाफोरखौ खावलायदों। बे न'निफ्राय 31 तारिखआव ओंखारलांनाय आरो ओंखारलांनायबा गोबां मा होनो न'खराव अबस्था गैयिनि दारै थांनाबाय आरो रुफाया। बहा थांदोंमोन? केलेरायाव। मानो? हाबा मावनो। ओमफ्रायबा बियो केलेरायाव ओंखारहैनानै स्टेसनआव ओंखारबायना बे ट्रेननि माबानिफ्राय खारनायनिफ्राय ओंखारनानै आरो बे उलेमा आखाइ हमबायनो। आखाइ हमनाबा मोनहायैयाव बे ट्रेनावनो बारखोलांबायनो आरो बियो। बिदि जादों। बे थालांबाय माहा दोङो मा माय मिथिला आरो बेखौबा जों दायो। ओमफ्राय दा फन दोंना गैया बेहा? फना गैया, बे रङियावनो गोमालांबाय फना। सार्ज होनायनो सोरबा खावबायनो आरो बेबायदि बुंदों आरो। जोंनिया सामथाबारि। बबे डिस्ट्रिक्ट? जोंनिया उदालगुरि। उदालगुरि। सस्त्रापारा गोलैयो आरो। ओमफ्राय जिहेतु नोंथांनि माबाया फिसाया गोमादों। गोमादों आरो दायो मोनाखै आरो। मा बुंगोन दा? मा होनना खावलायहरगोन? दायो सोरबाफोर अननानै मोनोबोला थानायाव गथायनानै दोनगोन आरो। अननानै लाखिथोंसै आरो। जों आरो माबा मोनबाला जोङो लायफिननो हागोन आरो जोङो। थानायाव एजार होबाय नङा? थानायाव एजार होबाय। मिसिं कमप्लेन होना दोनबाय आरो जों दायो। ओमफ्राय मा बुंगोन? सामथाबारि गामिनि नाम सामपुर। जोंहानिया दा माने थांनाय 31 तारिख खालिनो बियो केरेलायाव हाबा मावनो होनना थांदोंमोन। दा थांनानै बियो दिनैसिम माने जायगाखौबो मोनहैदोंमोन। दा मोनहैनानै माने बियो माब्रै फाग्लासो जाखो ना माखो जाखो दाथ' रावबो जेबो बुंनो हाला, जोंबोथ' नुवाखै। दा नुयैखायनो दा जोंबो जेबो बुंनो हाला। दा बियो जाय मानसिजों हांदोंमोन उइलियाम बसुमतारी, बे उइलियाम बसुमतारीयाबो हमदोंमोननो लाखिदोंमोननो, खिन्थु लाखिनो हायासै। बिनि आखाइनिफ्राय सास्रि खनानै बियो ओंखारनानै थांबाय। दा थांनानै बे ट्रेनावनो गाखोफिनदों होननानै नुदों आरो बियो। दा नुनानै बे ट्रेनासो बबेयाव जोबथाहैगोन, दा जों बे ट्रेन जोबथाहैगोनखौथ' जों दासिम मिथिया, खबर गैया। दासिम केरेलाखौथ' मोनहैबायमोन मानसिया। दायो बिस्रा न'खराव बहुद खस्थ', बाजैया हारसिं, बिस्रा न'खराव जानो गैया, गथ'फोर 2 दोङो। बेखौ माने फोरोंनाय नायनाय बहुद लाइफआव बाजैहा खस्थ' दोङो। दायो बेखायनो अननानै सोरबाफोर नुयोबा आंनि आदाखौ माने जनजायनानै हरफिनगोन। माने मोजाङाव माने जों लुगैदों आरो। थैयोबाबो थांबाबो जों माने मानसिखौ जों मोननायखौ लुगैदों। फाग्लाबाबो जों मोनबोफिननायखौ जों लुगैदों। सोरबाफोर जुदि नुयोबोला जों गाहायाव कन्टेक्ट नाम्बार होनाय जागोन। बे कन्टेक्टआव जोंखौ कन्टेक्ट लाहर आरो मानसिखौ जोंनो जनजायनानै हर आरो जों जेरावखि थाया मानो जों लायगोन, जों कन्टेक्ट खालामगोन। जों दासिम जों थानायाव मिसिं कमप्लेन होनानै दोनफैदों गोमादों होननानै। दासिमहालागै थैदों थांदों जोंहा दासिमहालागै जों जेबो खबर गैया। खिन्थु मोनगोन ना मोना जों बेखौबो दासिमहालागै बुंनो हाया। खिन्थु मानसिया केरेलाखौ मोनहैदों आरो। दोनैदों जोङो बेखौ खबर मोननाया रबिबार खालि माने 4टासोआव जों खबर मोनदों आरो। रबिबार खालि जोङो बेखौ 4टासोआव जों खबर मोनदों। बिनि उननिफ्रायनो दिनैसिम दिनै मंगलबार जाफैबाय, मंगलबारसिम जों दिनैसिम जेबो खबर मोनफिनाखै। बिसिमल' आरो। उइलियाम बसुमतारीजों बियो थांदोंमोन आरो बेजों 2 दंबावो आरो। मिरिपारानि उइलियाम बसुमतारीजों बियो थांदोंमोन। दा उइलियाम मोनाथ' दासिम गोथाङैनो दोङो, मोजाङैनो दोङो। खिन्थु आदायासो माने गेजेर ससेयाव लामायाव माने फाग्ला जालांखो ना मा जालांखो, बे जायगाखौ मोनहैनानै आदाया खारदों आरो। खारनानै दासिम आदाखौ नागिरनानै मोनाखै आरो। दा बे बालाखात स्टेसन होननानै दायो मानसिफोरा बुंहरदों। बे बालाखात स्टेसनावनो ओंखारनायमोन। बिनिफ्राय मासिम थांखो, मबेयाव थांखो दा रावबो मिथिया आरो। सोरबाफोर अननानै जुदि नुयोबोला जों गाहायाव कन्टेक्ट नाम्बार होनानै दोनगोन। बे कन्टेक्ट नाम्बाराव जोंखौ कन्टेक्ट लाहर आरो सोरबाफोर नुयोबोला माने हमनानैबाबो दोनथार। जों 2, 3 जों नाम्बार होनानै होगोन। बे 2, 3 नाम्बाराव जिखुनु मोनसेयाव नङा मोनसेयाव जोंखौ फन बुनानै जोंखौ कन्टेक्ट लानानै जोंनि आदाखौ माने जनजायनानै हरनायखौ जों मोजां मोनगोन आरो।
क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 7 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार इडुकेशन, इंलिश स्पीकिंग स्किल्स, मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिं, हाईली एक्सपीरियंस फैकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसननोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6000853288 एबा 8638167582 आव कल खालामनानै स्लट लानो हागोन।